मोसानो थांसै लोगोफोर जोंहा हेलो लोगोफोर चेनेलाव बरायलायबाय ओमफ्राय थांगासिनो मोसानो खान्थालगुरियावहाय चलो गासिमोन नै मालाय बिराद समायनायसो गोजा गोजा गानजोबदो सानैदो बिउटिफुल बिउटिफुल नुथारबाय मालाय गावदां गावदां थांगोन थां जोंहा केमेरा अरजाया नालाय गोथां गोथां नङा गोमोजों गोथांसो मोजां नुखायो आं गोजा गोजा जाजोबबा मोजां मोना आङो मालायखौसो मोजां नुयो आंखौ मोजां मोना बैसागु नुयो बिदिबा बिबार बारनाय बायदि ना आयु मानसि बारल'दो आयु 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 आंहाय बैसागु मोसानो थांनाय फिसा फिट फट' लासोदो मालाय देलायखांनानै फट' लादो नै मालाय दे फैदो फै नै जाबाय आङो एक्ट्रिस लोगोफोर आङो एक्ट्रिस बिसोर गासैबो साइडआव मोसागोन साइडआव मोसागोन बिसोरो मा जायोखै जायबा मोसागोन नै बिसोरो साइडआव मोसागोन आं एक्ट्रिस बुरैफोरा साइडआव कफाय बिबार लालायगोन होनलाय थांसै हे आदै सान्दुं गोसाथार गैला खामफ्लाजोब्बाय जि गरम माबाखौ होनदों मबाइलखौ मा बोजों उल्था लगे मिठाई ना बेटा जोंनि न'खरारि दैदेनगिरिफोरा फरायसालि जोङो मोनफ्रोम हाबाफारियाव बिफांफोरनि गायनाय बे हाबाफारिखौ लानाय जायो दा आंगोना बिफांफोरनि गायनाय जायो रंजालि बैसागो फालिनो लानाय बेबायदि थासारिनिफ्राय फैयै फैयै मोन 27टा जे जोंनि गाननाय जोमनाय दख'ना फास्रा जोमग्रा आर'नाइ गामसा मोननाय खेरा दाफिनिफ्राय लानानै अनला ओंख्रि नारजि ओंख्रि बायदि बायदि बे बिथिंखौ जोङो GI मोननो हाबाय जिअग्राफिकेल इन्डिकेसन
siman sikalam push leme kanga bilani siman sikalam sakumak panai kaku hama blazing dudani dinai kuatan panai kaku hama blazing dudani dinai kuatan